जों गोख्रैनो बन्द' खालामनो थांगासिनो दं बुंदों। दा जोङो बोसोरसेनि टेन्डार मोनखानायखौ बिथांमोना माब्रै बे आधा मायावनो बोसोरावनो मारै बन्द' खालामनो नागिरखो? जोंनि फैसाबोथ' ओरैनो नङा, जों फैसा होनानै बेखौ टेन्डार गावनानै लाबोदों। दा नोंथांमोना बुजिनांगोन, बेबायदि गेजेर ससेयावनो बेबायदि बन्द' खालामनो होनो नागिरनायखौहाय जों दुखु मोनदों। जोंनि फैसाखौबो जों थिखांनांगोन, जाहाथे बिथांमोना बेखौ बन्द' खालामथारनो गोसोब्ला बेखौबो साननो गोनां जागोन बिथांमोना। जोंनि फैसाखौहाय जेसेबां जों टेन्डाराव होदोंमोन बेखौबो हरफिनथों आरो बिनि सुदखौबो बिथांमोना होफिनदों, अब्ला बिथांमोना बेखौ बन्द' खालामनो हागोन आं बेखौ बुङो आरोखि। दानि EMनो हैनाय जादों बा जों बेजों लोगो लानाय जादों, बेखायनो जों मोनदों आरो बेबायदि आरोखि। दोङोमोन जों बेखौ नुदों। ओमफ्राय माखासे बेबायदिनो देहा फालांगिरिफोरखौबो बिसोर लाबोनानै दोनफैयोमोन, बेबायदि बिजनेस सोलिदोंमोन आरोखि। खिन्थु बेबायदिया जोंनि आमोलाव गैया, जों जानोबो होनाय नङा। जों जेसेबां हागौ एसेबां जोङो कन्ट्रल लाबोनो नाजागोन आरोखि। मोना दिनै बावगारनानै थानाङामोन। बिसोरबोदि जेनेबा जोंबोथ' खस्थ' खालामनानै गोदोनिफ्रायनो जेनेबा सोरनावबा ओंखाम सं होनबा संनानै जाहोदोंमोन, सोरनावबा माबा मोनसे खालाम होनबा हरना गुरनाबाबो सिखारनानैबाबो संनानै जाहोबोदोंमोन। दिनै जों बेसेबांबा खस्थ' दुखु सैनांनायनि गेजेरजों सानसे समाव सान्ति सुख फैगोन। जाहाथे बिथांमोना बेखौ बन्द' खालामथारनो गोसोब्ला बेखौबो साननो गोनां जागोन बिथांमोना। जोंनि फैसाखौहाय जेसेबां जों टेन्डाराव होदोंमोन बेखौबो हरफिनथों आरो बिनि सुदखौबो बिथांमोना होफिनदों, अब्ला बिथांमोना बेखौ बन्द' खालामनो हागोन आं बेखौ बुङो आरोखि। बेयाव कमिटिजों कमिटि सोलायलायनाय माबा मोनसे रहस्यफोर दं नामा? बेखौहाय जों आवगोलाव एसे जोङो मोनदांदों, जेन'बा जायनाखि सिगां सालायलांनाय कमिटिफोर, बे कमिटिफोरा सिगांहाय दादागिरि टेन्डार होआलासिनो मोनसे रिभिनिउ होआलासिनो बिसोर सालायबोदोंमोन। ओमफ्राय बिनि गेजेरावनो आरोबाव बिसोरो नेक्स्ट सालायबावनो होननानै बिसोरो माने टेन्डारनि खोथा फैनायाव फैसा सोनो हैदों, बेखौ मिन्थिया। जों टेन्डार गावनायनि बिसोर थाखा हैदों आरो जोङो डाइरेक्टलि बे टुरिजिमाव गोलैबाय होननाय लोगो लोगो जों टुरिजिम बिफाननि EMनो हैनाय जादों बा जों बेजों लोगो लानाय जादों, बेखायनो जों मोनदों आरो बेबायदि आरोखि खोथाफोरा। दा बे बुब्लियाव जिथु ड्राग्स जौ जुवाजों बे हालामनि माखासे परिबेसा गाज्रि जादों होननानै बुंदों, नोंथांमोननि बे सामलायनो रोङियाव जादों होनना सानोना सिगांनि समाव माबायदि बे परिबेसमोन बिनि समाव बुङो? बेखौ बुङोब्लाथ' बे दानिल' गोदान बाथ्रा नङा। दा जों जेनाखि जोङो 2022नि 27 डिसेम्बरनिफ्राय जों मोनदों, बेनिफ्राय अनेक जों साबसिनखौनो बुंगोन, जों गाज्रिखौ बुङा। आवगोलनि जिखुनु माने बे मा होनो कमिटिफ्रा जायफ्रा सालायबाय थादोंमोन, बे समावहाय गावसोरनो जौ फाग्ला गोजाखामोन। बिसोरो गावसोरनो बथल लायै लायै बे लोंनानै बेरायबायोमोन, बेबायदि पार्टि जाबाय थायोमोन। गेटआवहाय फैसा लाखिनाय समावनो बिसोरो जौ लुयै लुयै लोङोमोन, जों बेखौ नुदों। ओमफ्राय माखासे बेबायदिनो देहा फालांगिरिफोरखौबो बिसोर लाबोनानै दोनफैयोमोन, बेबायदि बिजनेस सोलिदोंमोन आरोखि। खिन्थु बेबायदिया जोंनि आमोलाव गैया, जों जानोबो होनाय नङा। जों जेसेबां हागौ एसेबां जोङो कन्ट्रल लाबोनो नाजागोन आरोखि। गमामायै नोंथांमोननि जिथु टेन्डार गावनानै इसु मोननाय बे लिगेलाइज, बे मोनसे नोंथांमोना लिगेलजों खारनानै मोननाय जिथु बे नोंथांमोननि बोसोरसेनि टार्मसन, बेखौ गमामायै 6 दानावनो सिफायना होयोब्ला बा गुबुन कमिटिनो होयोबा बा बन्द' खालामथारोब्ला बिनि सायाव आयेनारि मानि जों बेखौहाय लकेल हिसाबै आं बुंगोन, जों लकेल हिसाबै जों रावनोबो होआ। जों खोलेको छैन, हामी गरिब मान्छे हो, कसरी होइन खानु, त्यही त हो। दोकान त बन्द नहुनु पर्ने, त्यही हो। के अनुरोध जनाबो बिटिआर सरकारलाई? বন্ধ না হবো, এইটাই জানাবো। বন্ধ না করিব, এইটাই। আমি তো বন্ধ করব নোৱাৰো, এতিয়া আমাৰ ইমান মাল আছে, কেনেকৈ বন্ধ কৰিম? আমাৰ EM ছাৰে কৈ দিছে, আহি চাইছে চব। আমি বোলে গাঁজা বিক্ৰী কৰোঁ, মদ বিক্ৰী কৰোঁ, কিন্তু আমাৰ ইয়াত একো দেখা পোৱা নাই। আমাৰ ফিজটো ওলাই চাইছে, খুলি দিছোঁ, একো দেখা নাই। বন্ধ কৰে, তেতিয়াহ'লে আপুনি কি কৰি খাব? আমি কি কৰি খাম? এইটোৱে, আমি দোকানটো বন্ধ কৰিব নোৱাৰোঁ। আমি এনেকৈ দোকানটো চলি থাকিব লাগিব। কিমান বছৰৰ পৰা দোকান দিয়া? আমি 5 বছৰ হৈছে দোকান দিয়া।